1 বছর বিসিঙ্গ 2 বছর বিসিঙ্গ যে কামতলাই তমনি আবো जों আগের নুগিয়া আবগৈ आं सानाय अबनो तिनि गोदान सरकार फाइनानि परिबो बुई विरोधी पार्टी रो जेसेबां कक सातुं तिनि कामबाय जों फनोवै दङ आबो सिमिया नंगु खराता जों रिसेंटलि जों एनाउन्स रिखा तिनि सतत तिनि सिक्लारनि बागै स्पेशली ST SC OBC माइनरिटी ग्रुप नि बागै जों कायसा पैकेज बा इंसेंटिव जों 1 लाख रां रिनाय वन टाइम बागै जों बरनो 1 लाख रिनाय अब पुरानि सिस्टेम फलो खालायो जे जेन्युइन जे मानानै नांगौ छात्र गाहाम जे फरायमाया रां फैसा खरै जों बरनो 1 लाख रां रिनाय अब एक्सट्रा tin normal जे जों स्टाइपेन्ड माने अब मानै थानाय अब स्टाइपेन्ड मानै थानाय आबनि बादे एक्सट्रा क्लास जों रां 1 लाख रिनाय आसे बोसोर रां थांजों साइबिया अब जों रिनाबागै जों गुसना थायो अब तिनि गोदान सरकारनि द पैकेज तैबो जों नंगौ खाना तिनि इदानिंबो जों कायसा कागज मागा जों माखा कागज जे तिनि हालाम कमिउनिटिनि बागै जों रां सेंसन माखा अब जों 5 कोटी टाका 500 crore only for हालाम कमिउनिटी बरन डेभलपमेन्टनि बागै बर सोसियो इकोनॉमिक एजुकेशन डेभलपमेन्टनि बागै जों रां माखा तैबो आजा तेखे दङ उरां कमिउनिटी आदिवासी उरां कमिउनिटी आबरं बायफोरजों 500 कोटी टाका जों रां मानखा अबरो बेलाय खबरामा सिंसा अबाय जों आगराव मानिया ताव जों उरां कमिउनिटी दो साइमान जों आदिवासी दंनाय राव सा बागान सामखनाय राव बर बेलाय दुर्बल बेलाय गरै गावखौ गरै बर बेलायखनो पेथेटिक कंडीशन बर खारक माहाके बर दंलायगो जों साइमान किन्तु कोनो सरकार कांग्रेस सरकार CPM सरकार कुन दिनाव माइक बर पैकेज दिया आबगै जों बेलायखे हामबाय मारो जोंनि प्रधानमंत्री जोंनि बरंबना नरेंद्र मोदी ते अमित शाह जों बरबाय सालायखा बर हामजागै जोंनो जोंनि स्पेशल जोंनि उरां कमिउनिटी आदिवासी कमिउनिटी तिब्राव गोबां माताव जों बरन साखा बर मागै जों स्पेशल पैकेज जों मानखा ते हालाम कमिउनिटी हालाम कमन साइमाथिनि बर बेलायखनो पेथेटिक कंडीशन दं निनि मलसम काइपें बहाय गोबां माताव जोंनि जिगन दफाराव बरबुनि बाहायनो जों रां मानखा अब स्पेशल पैकेज अब जों सेंसन तो माखा अब बाहेराव सामुं चलै दं ताइ दिनै रमदे दिनै ते एडिसिओ बाहायनो जों गोबां मानसिफोर दङ आबरं बाग जों दाबो मियाफ्राव जों दिनै मुख्यमंत्री बरंबरा बिप्लब कुमार देव ब आं सहख्लाय जों कायसा प्रोजेक्ट तै फैखा चीफ मिनिस्टर राबार मिशन जों 30,000 हेक्टर 30,000 हेक्टर जों राबार गायनाय अब थों दङ लाइ 60,000 परिवार 60,000 फेमिली स्पेशल तिब्रा साराव आबनि सुजुग माननाय जों प्रोटेक्टेड फैमिली न 1 हेक्टर के जों जागा बागनाय ओरिनाय जेबरा पाट्टा गोना जेबरा बरनि अबननि एलॉटी गोना बर जों 1 हेक्टर के जों राबार गायरुनाय अब बेलायखे जोंनि मांग गाहाम दिनै अमहाय जों नुयाखौ आगेरो जों अनेक बছर जों खोनाखा जों सरकार होइते राबार गायरो किताबो अनेक गेप अंखा तैबो मानामा संसा जों बामफ्राम आमला जों खोनाखा जों नुखा जे पाट्टा लेनो फरेस्ट राइट पाट्टाव राबार गायमिया हाइक्ले बर बादा खायजा आबनो बाहायनो जों सागाना अबहाय कोनो मुया जों राबार चिन्तिब्रा सरनो राबार गायरनाय जे पाट्टा गोनां र जों गायरनाय अबहाय दिनै कायसा प्रोजेक्ट अबहाय जों मियाफोर जों गुसना खायखा अबहाय जों काम चलै दं तामुं खेबा कक ठीक जे कोनो सरकार आसे कम समयलो जों जत्तनो जों सन्तुष्ट खालायमिया बिगत 25 বছর जों नुखा लागातार 25 বছর कन्टिन्युअसलि तफान जों बरनो बर सन्तुष्ट खालायमिया नों बाहागो वानसौ जे 5 বছর बाय बा 2 বছর बाय जों जत्तनो समस्या समाधान खालायनाय वानसौ अबिमिया तैतिनि तैयो जों बेलाय खिनि बं हामारि जों साइमन जों सरकार फाइबनि परिबो 1 বছর बिसिङाव जों जोंनि केन्द्र सरकार जोंनि मोदी दा अमित शाह जों हामजागै बर जों एकलव्य स्कूल EMRS एकलव्य मॉडल स्कूल जों 20टा
pula atata maka tai duita maka जों 20 ता जों सेंसन मोनखा ताव काम चलाइतों अभार जों सुजुग मैया गत बामफ्रम सरकार मात्र 4टा स्कुल बर खाइलांगो 25 बছর मात्र 4टा स्कुल न जतो साइमानो आने रो साब्रुम बुरुम गार्जेन उफायो सारे उफायो बर्ती नाना बागै सिना एकलगे स्कुल किन्तु आं बर्ती दिमाया तमके ब्लाइक सिने डिमान्ड गोबां छात्र गोबां स्कुल कम आबना थां सागै मानसौगै जों बर ठीक है जों रखा आं साखाथिनि तिब्राव गाहाम एजुकेशन जोंनि गोरै स्पेशली जोंनि ग्राम ओनसोलाव पाराव जोंनि स्कुल गाहाम माइया क्वालिटी स्कुल माइया आबाङै जोंना एकलगे स्कुल हदि रुजो साइमानो एकलगे स्कुल खाय बेलाय गाहाम क्वालिटी एजुकेशन आरो मास्टर बो गाहाम गोरों गोरों मास्टर माननाय बरन बेतन बो गोबां सेंट्रल पे ते बोर्ड सीबीएसई बोर्ड आबो पलाय दिनै मॉडल स्कुल केन्द्रनि स्कुल हाय दिनै ओमफ्राय बातै विद्याभवन दंगो ओमफ्राय दिनै गोबां मा ओमफ्राय चिरि तिब्राव दंगो आबादि पैटर्न खाय एकलगे स्कुल ताबल रान खायजानाय ताव काम चलै दं प्राय ताबो प्राय 10टा हाय स्कुल बरि काम कंस्ट्रक्शन अलरेडी चलै दं आबो गैथानाय दाइबनि वान संसा आगिगो मात्र 16 कोटी बरमान स्कुल टांना बागै बर बोसोरमा 16 कोटी ताबो कताल सरकार फाइमिनि परेगो जों तेबो बारे रगै एकटा स्कुलनि एकटा कमप्लेक्स पूरा प्रोजेक्ट एक स्कूल बॉयज हॉस्टेल गर्ल हॉस्टेल क्वार्टर बाउंडारी जो स्कूल बाइक लगी तब 24 कोटी होते प्राय 60 कोटी ओबीसी को सामखाई जाए स्टार्टिंग फ्रॉम 24 कोटी 24,000 करोड़ थांगे अब प्राय 40-50 कोटी अब खरच खाई जाए अबाके जों अर्डर माखा आबागै वानसनै तब जो 20टा स्कूल जों मान खांखाय चिरिबां बोसोर हामनाय प्राय आं हिसाब खायनाय मानि प्राय 12,000 छात्र छात्री बुरै जिल्ला चिनबराव सुबिदा मोननाय 12,000 छात्र छात्री कमप्लीटली फ्री एजुकेशन क्वालिटी एजुकेशन ते फ्री एजुकेशन गाहाम आरो शिक्षा मोननाय गाहाम मास्टार जामुं नुमुं गाहाम तमुं गाहाम न साइदेमोन आबाद बै ख्रक सारे छात्रनि बाजेट जों 1,10,000 रां मोनो वन स्टूडेंट ख्रक छात्र छात्री क्लास 3 होते 12 जोरा फ्री एजुकेशन कमप्लीटली जतन फ्री नाय अब बोसोर 3 माह गाहाम बिसोर जोंनि गोरैनि बागै क्लास 3 होते 12 जोरा अब सुजुग मोननाय अभारे जों सामथाय दं न जतन नुइ दं मगल बाय अभारे खायै तामके साइमन जे बीजेपी एपी सरकार आसे कम समय जों अबाय सामो खायै दं नुइ दं दाइबो जोंनि फरेस्ट प्रोजेक्ट जायगा प्रोजेक्ट अब काम चलै दं प्राय 10,000 कोटी रां माखा ओ जायगा प्रोजेक्ट बाहायनो मैक्सिमाम 30% लाभ नाय तमके जों बलंगो दं तिमराव प्राय 70 से 80 से 90% अब खरच तिनि ट्राइबल एलाकायाव नाय 30% एलाकायाव नाय सब बेनिफिट नाय जों तिबराव बेसि बेनिफिट नाय इन्डो जार्मान दं कसे प्रोजेक्ट अब बेसिबां दलाय डिस्ट्रिक्टआव उंगै दं अब प्रोजेक्ट प्राय 300 कोटी है रां अब हाय जत इनभेस्ट होई दं चिनि तिप्रासा एरियायाव लेकिन जों 25 बोसोराव माहाय जों नुगिया ओमाय सामर खायमर नुगिया जों काम खालाय दं साम दाङै दं दा एडिसिनाव बाहायनो जों इदानि थाङै फैगा जों आरो होम डिजाइन साइ फैगा एडिसिनाव एम्पावरमेन्ट मारिनाय एडिसिनाव ताब जों दैबो खमतारावै आरो जों मारिनाय ताब जों साखा दिनै मन्त्रि सभा होइते दिनै कैबिनेट होइते जों बिल पास कर होका जे एडिसिनेल बुमुं स्लायनाय टीटीसी होनाय त्रिपुरा टेरिटरी काउन्सिल दै आरो सीट बारायनाय 30 टा होइते 50 टा सीट होनाय ताव तमने 30 टा दिनै मेम्बर अफ डिस्ट्रिक्ट काउन्सिल ताव टीटीसी मेम्बर होनाय चिरि प्रस्ताव रखा जों 50 टा अबाय जों खै दं डिपार्टमेन्ट बांनाय डिपार्टमेंट प्राय 42 टा 43 डिपार्टमेंट नाय अबाय जों दैबो बरन पावर खायनोबो जों सामखाय दं अब नियर टू स्टेट जे जावो निनि 50 टा मेम्बर नाय एमएलए नाय स्वाभाविक अब स्टेट नि हाय नोंथांका कासाकासिं थाका राज्य हाय जोंनोबो मिजोराम मात्र 40 टा सीट एमएलए मिजोराम राज्य चलाव दं सिक्किम बोसोर दं एमएलए 40 टा एमएलए आरो गुजरात राज्य चलाव दं स्टेट गोवा 40 टा सीट चिनि एमएलए राज्य चलाव दं
Cini edisio tabok sungusung nai 50 সিট নাই 50টা এমএলএ নাই তার মানে রাজ্য কাছাকাছি অবাই সামং সাব খাইকা এর মধ্যে বিজেপি আইপিএম সরকার খাই নই দङ ডিপার্টমেন্ট বারে নাই আবসং খালাই দङ দিনে ইয়া খনাং নাই যিনি রাজ্য সরকার অলরেডি जों বিল পাস হকা যেমন সাম ফাতকে সামং ইয়া ধরুং নাই কিন্তু উদ্যমনাই দংলে চেষ্টা খাই দংলে আবার जों জনগণ মা বুঝিনাই মা সিনাই অবানি মগ তাকো বুখরাव आं अबो साबो दिनै दिन गाहाम व आं अरं कक सानाय थाय जों जत्तनो जों सामं दानखोमा तालायनाय गथलाय सांबांलायनाय बहा गाहांमा तालायनाय आं तेबो कयनाय जे बरक ताबक दिनै पारारावगो दिनै पन्चायत अफिस बिएससी अबरो दहलखा लायमारो अरो गन्दलम तालायमारो आबो माथाम माबो थागनाय आबो उइ चलमायगा जेखन जों एडजास्ट खाय माथलायनाय ओ जागा नों आं नुखा गोबांमा गुबुन पार्टी बरक आंबो मोनसे दतो सायमानो जिनि पन्चायत अफिस दखल खायलायो तालार लायो निने फरेस्ट अफिस थाङो तालार लायो अबे निमेया सरकार एक्शन नानै एक्शन नायबो दंगो जे बराव बेआइन सामख्लाय गांख्लाय आइन न मानाया सिस्टेम न मानायाखाय आबो सरकार आबनि जों व्यवस्था खायनाय आबो आं कयनाय जत्तरनो सिस्टेम न माचरायनाय आइन बाय माचरायनाय जुक्ति बाय माचरायनाय अबे गोबां माथि दाबक सामं बेकादेकलाय दं जों आं सिया जत्त सायमानो जिनि ब्लक रगो आरो अनेक समाज चलाय दङ जिनि फरेस्ट अफिस रगो अनेक समाज चलाय दङ आगे तो हायनिया बोरैबा आं कयनाय जत्तरनो काहाको वान सबै याप्रि मासेनाय हायनो उराद बुजिया सुसियाखै नेराव सामता दांदि जों कयनाय अबो जों उन्नति मांनाय डेभलप मांनाय जिनि जायगा प्रोजेक्ट सामो अबो जों बाथाक दंमैया टाइम बाउन्ड सामो अबो जराव खायनि हंख्लाय आवते जों सामो खायनि हानाय आबो आं कयनाय जत्तरनो सामं वानसक सामं माखलायनाय गाहाम गोसां माखलायनाय जों उन्नति नंनाय 2 বছর পরেও आफ्टर 2 years 2 বছর পরেও नंनाय दिपारने पुरा चेहरा पाटलाव थानाय हामबाय।